जोंहा दायो ओंखाम दौनो नागिरदों बाबु फिसानो दायो जैग' होग्रोबाय दा जैग'आ जोबहां जोबहां जैग' जोबसिगोन जैग' जोबखांनाय लोगोनो नै जोंहा नैबे बायदिसिना मुवा बहि फावथेन माइरं हा फैसा सना रुफा फुल बायदिसिना दांहोनाय हाबाफारि दङ दा बे बाबु फिसाया माखौ दांगोरो बेखौ नायसिगोन दायो फार्स्टआव बहिखौ दांग्रोबाय बिनो कलमखौ दांबाय बाबुआ माइरंखौ दांबाय बेनिफ्राय माइखौ दांबाय बेनिफ्राय सनाखौ दांनाय जाबाय बेनि उनावहाय हाखौ दांबाय बाबुआ बेनि उनाव फैसाखौ दांबाय रुफाखौ दांबाय माखौ दांबाय गासिखौबो दांनाय जाबाय दा बे दांखां आरिखांनो ओंखाम दौनाय हाबाफारि दंबावो लास्टआव बेखौ गावसोरनि बिमाय बाबुनो जि प्रेजेन्ट लाबोदों बेखौ mal दांनाय आरिनाय बिमाया mal दांनाय मोनसे खाजु दंबावो सासे बिमाया बे ड्रेसखौ दांहोनानै जाहाथे ओंखामखौ बे माबा गिरखौ ओंखामखौ दौवो ओंखाम दौबाय ओमफ्राय बे जेरमोदै बेफोर दै दौबाय हायो आरो खालामनांगौ आरो खुलिनानै होदो बेखौ दांहोदो होनानै मालाय बोथोर दे बेखिनियाव हरदो फैसायाबो बेखौ जाहाथे आरो थाब जिनिसखौ लादो आरो दे साम'सिं दौनाय बेखौ आङो आराम्भ खालामनो खावलायबाय जेरै खेला होनायखौ दे दिनैनिफ्राय जाबाय दे बै गिरमोदैखौ होदो गिरमोदैखौ एसे होखायदोलाय बेजों दौदोलै जायो थेखाफ्राव जायोलै थेखाफ्राव दिनैनिफ्राय न'खरा माबाया दुंनो हासिगोन बे बिमाया दौदो
Bao đúng đi. Vừa đầu lấy phía vừa đầu thở. Vừa mà thắt lấy mình á. Con này chưa là vậy. Bel sao những nát xuống con. Phạc là dạ này. Tali vừa đâu lột hết chứ đâu. Nanggo. Bị đủ đưa, bị đủ đưa. Sayang ada sayang ada nas sayang wa. Cabai li pidu. Ê. Thau này mới là khi đó. Musta bina oma bidor sang umle ayo ningsir pun kampai. Oma bidor. Bisdaifoरखौ एसे होननानैसो लगायनानै होफैनांगौ मोनसे रोङासै. हाट अयनाय लेंजिरे. Ayo huni. Salah lebih salah. Babu. Cabai le, cabai. Bây giờ bị khu đủ đó, bị khu lấy xí. Bây giờ bị khu kinh chi đủ đó. Sayang berku đủ đó. बैसागुन ले बाबू बैसागुनि मिनिस्टार जाबाय मिनिस्टार जाबाय बे फैसाखौ लाफिनबायसो होदो लाफिनथारबाय हनै ओरै मोखां खालामदो नोंना 200 थार आबै एसे बुरजा बावदोब्रा फैसाया मा 200 थार नालाय एसे बावदो 200 थार मोजांलै Lah boleh boleh. Nang landli ini. Kasih खामानियानो जोबजोबबाय नालाय बेसावनो जाबाय आरो बायदिसिना माबाफ्रा साफानिफ्रा बेखौ जाहाथे न'खरा फैगोन गोबां खावलायखानो हाबाय आरो